रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय मानोना फाइनालि आसाम एसेम्बलि बिधान सभानि इलेक्शननि जि भट साननाय भट गणना बे साननाया अलरेडि माने कमप्लिट जाबाय रायजो राजा नोंथांमोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन मानोना आसामाव बिजेपिया फिन खनसे पावाराव फैफिनसिगोन, सरकार सालायफिनसिगोन। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव दैदेननायाव आसामाव जे सरकारा बिजेपि सरकार फैफिनसिगोन बियो एकदम सिउर आरो कनफार्म जाबाय रायजो राजा नोंथांमोन। बिथांमोना एग्जिट पल हिसाबै 80निफ्राय 100हालागै बिथांमोना होदोंमोन, नाथाय जेरैबायदि एग्जिट पल होदोंमोन बेबायदिनो बिथांमोना 99 सिमहालागै बिथांमोना देरहानो हादों रायजो राजा नोंथांमोन। बे समाव कंग्रेसआ जेनबाय। रायजो राजा नोंथांमोन आसामाव आसाम एसेम्बलियाव आसाम बिधान सभायाव आसामखौ फिन खनसे बिजेपि गभर्नमेन्टआ बिजेपि सरकारा मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व दैदेननायाव सरकारा फिन सरकार फैफिनसिगोन, सालायसिगोन रायजो राजा नोंथां। जोबोद माने बे समाव साफ्रोमबो जि एमएलए माने गासिबो एमएलएफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन, मेनि कंग्रेचुलेसन टु अल पार्टिस एमएलएस बयनिसिमबो माने साबायखर जासिनाय थाबाय। जाहाथे देरहानायानो जा जेननायानो जा साफ्रोमनिसिमबो साबायखर जासिनाय थाबाय। मानोना रायजो राजा फंसे बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगोन, रायजोआनो राजा होननाय बाथ्राया फोरमान होबाय रायजो राजा नोंथांमोन। रायजोआनो राजा, रायजोआ जायखौ मेन्डेट होगोन, रायजोआ जाय पार्टिनो मेन्डेट होगोन बै पार्टियासो पावाराव फैफिननो हायो, सरकारखौ सालायनो हायो रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो रायजोआनो राजा बियो 100% मा जाबाय, फोरमान जाबाय। रायजोखौ बिनिखायनो एमएलए एमपिफोरा सिबिनो गोनां जायो रायजो राजा नोंथांमोन। रायजोफोरा जायखौ अनसायगोन, रायजो राजाफोरनि जाय पार्टिया खामानि मावगोन, बै पार्टिनोनो रायजो राजाफोरा बेसेन गोसा भटखौ होयो आरो पावाराव फैफिननो थाखाय, सरकाराव फैफिननो थाखाय बिथांमोनखौ खाबु होयो रायजो राजा नोंथांमोन। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसिनि खोथाखौ जोङो नायोब्ला रायजो राजा नोंथांमोन, जोंनाव रिजनेल पार्टि हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ पार्टि मोननै दंमोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे समाव जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टिनो जेरैबायदि मेन्डेटखौ होदोंमोन, थिग बेबायदिनो नैबे एमएलए बिसायख'थियावबो माने 15था जिथुनाखि एमएलए बिसायख'थिनि थाखाय जोंहा समस्ति दंमोन, जोंहा बियाब दंमोन। बे बियाबाव बिपिएफ पार्टियानो 100% जै जाबाय। माने 15थायाव 15था बिथांमोना देरहानो थांगासिनो दं। बेयो जादों रायजोआनो राजा होननाय बाथ्राया थारैनो बियो फोरमान जाबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना रायजोफोरा जायनो मेन्डेट होगोन बेखौनो बे पार्टियानो माने पावाराव फैफिननायनि देरहानायनि खाबु थायो रायजो राजा नोंथांमोन। दा बेबायदिनो जोंहा बिटिसिआव बिपिएफ पार्टिनिनो रायजो राजाफ्रा बांसिन मेन्डेट होबाय आरो बे नैबे जिथुनाखि रिजाल्ट, बे रिजाल्टआनो फोरमायबाय आरो आसा खालामबाय जायनो सरकाराव फैया मानो, जाय पार्टियानो सरकाराव फैया मानो रायजोनि ओनसोलनि जौगानायनि मोजां खामानि मावगोन बेखौ आसा खालामबाय। आरो जाय बिथांमोना देरहानो हाबाय, बे एमएलए बिसायख'थियाव देरहानो हाबाय, बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा मेनि कंग्रेचुलेसन टु अल एमएलए अफ बिटिसि काउन्सिलाव जायफोर माने बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों, जै जाथों।